বড়ো মানুহে যদি বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে তেনেহ'লে মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। हेलौ मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय नङा होनब्ला रायजोफोर फंसे बाथ्रा बुंनो बेवहाय सासे बांगाला बर'फ्रा जुदि बर'लेण्डनि थाखाय बा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो हादोंब्ला जों मियाफ्राबो मियालेण्डनि थाखाय दाबि खालामनो हायो बे बाथ्राखौ दिनै सासे बांगाला निउसनि गेजेरजों बुंनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर आरो थारैनो बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बिथाङा मा साननानै बेफोरबायदि बाथ्रा बुंलांखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट नुलांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे बांगाला मा खोमोन बर'फ्रा जुदि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो हायोब्ला आरो जों मियाफ्रा मानो मियालेण्डनि थाखाय दाबि खालामनो हाया जों हागोन जों मियालेण्डनि थाखाय दाबि खालामगोन आरो जों सोमावसारगोन होननानै बे बांगाला बुंदों रायजोफोर आरो मा बुंबावखो नोंथांमोना नायदो। বড়ো মানুহে যদি বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে তেনেহ'লে মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। आरो सासे बांगाला मा बुंबावदो नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय मा बाथ्रा बुंलांबावखो जुदि बर' मानसिया बा बर' सुबुं माहारिफ्रा 1932 मायथाइनिफ्रायनो बड'लेण्ड सोमावसारनो हादोंब्ला आरो एसेग्राब खम सुबुं अनलि 35 लाख सुबुं माहारिया बा बर' जाथिया बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनो हादोंब्ला जोंनि बांगाल बा जोंनि मियाफ्रा 140 लाख सुबुं माहारिया दिनै मियालेण्डनि थाखाय मानो दाबि खालामनो हाया बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम सोंथि खालामदों सासे बांगाला। जोङो हागोन जोङो मियालेण्डनि थाखाय जों सोमावसारगोन आरो जुजिगोन गोनांथि जायोब्ला जोङो दिल्लीसिमबो आवगायनानै जोङो जोंनि मियालेण्डनि थाखाय सोमावसारगोन होननानै बे बांगाला बुंदों। अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंलां बे बांगाला मा बुंदों। আমি মিয়া সাহিত্য শাসনৰ দাবী উঠাম আৰু মিয়ালেণ্ড বুলিও দাবী কৰিম আমি। दिनै आसाम सरकारजों इभिक्सन खालामजानानै बेफोर बाथ्राखौ बुंदों सासे बांगाला आरो माखासे बांगाल रायजोफ्रा दिनै आसाम सरकारनि नटिस बायदियै दिनै होस्रांनाय जागासिनो आरो बे होस्रांनायनि जायगायावनो दिनै बे बांगाला दुखु मोननायजों फोरमायदों आरो रागा जोंदों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ दिनै इभिक्सन खालामनायनि थाखाय बिथांमोना दुखु मोननानै बे बाथ्राखौ बुंदों आरो बिथांमोना जुदि जोंनि बर' सुबुं माहारिनि लाइनजों बिथांमोना बड'लेण्डजों लोगोसे गावसिनि मियालेण्डनि दाबि खालामोब्ला दिनै जों बर' हारियाबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा। बिथांमोना बोरै बेवहाय मियालेण्ड मोननो हानो नङा होनब्ला रायजोफोर दिनै बेयाव जों बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मोनथ'वाखै आरो बड'लेण्ड मोननो थांगासिनो बे जुदि आरो बे बड'लेण्ड मोननो थांनाय समावनो जुदि गुबुन हारिया आरो गुबुन जाथिया आरो गुबुन देशनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बोरै बेवहाय मियालेण्ड मोननो हानो दा बाथ्रा बिसोर रायजोफोर। अब्ला नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय इभिक्सन खालामनायजों लोगोसे बिथांमोना मा दुखु मोननाय फोरमायदों आरो मा बाथ्रा बुंलांखो बर' हारिजों लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बिसोर बांगालफ्रा बा मियाफ्रा मा बाथ्रा बुंलांखो बेखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना खोनासंलां बा आरो नायलां। পুনৰ সংস্থাপন দিব নালাগিব নহ'লে আমি মিয়া সাহিত্য শাসনৰ দাবী উঠাম আৰু মিয়ালেণ্ড বুলিও দাবী কৰিম আমি। বড়ো মানুহে যদি 1932 পৰা বড়ো আন্দোলন কৰি 35 লাখ মানুহে বড়োলেণ্ড দাবী কৰিব পাৰে তেনেহ'লে 140 লাখ মিয়া মানুহে মিয়ালেণ্ডো দাবী কৰিব পাৰে। যদি এইবাৰ চৰকাৰ যদি আমাক পুনৰ সংস্থাপন নিদিয়ে তেনেহ'লে চৰকাৰে ডাঙৰ বৃহৎ গণ আন্দোলনৰ সন্মুখীন হ'ব লাগিব। আমি মিয়া ছাত্ৰ পৰিষদে গোটেই অসমৰ লগত দিল্লী গোটেই ভাৰতবৰ্ষ কঁপাই তুলিম। জমিউলমা হিনৰ লগত লৈ আমচু নেমচু যিমান সংগঠন আছে আমি সকলোৱে মিয়াই মিলি সকলো দিল্লী অসম সকলো কঁপাই তুলিম। जेब्ला आसामाव थास' हाफुनाय जादोंमोन बे समाव हारसानि सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोन बे जोंनि आसामाव बे बाथ्राखौ सोंथि खालामदों आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम जे हारसाफोरनि सुबुं अनजिमाया बेसेबां दंमोन बे आसामाव जेब्लानाखि थास' हानाय सममोन आरो बै समाव बेसेबां सुबुं माहारिफोर दंमोन हारसा सुबुंफ्रा बिनि फारसे सोंथि खालामदों। अब्ला नोंथांमोना खोनासंलां दिनै बे बांगाला मा बाथ्रा बुंलांखो। মিয়া বাংলা দেখি মিয়া যেতিয়া মানে অসমত আহি কচু কাটি থৈ গৈছিলে অসমীয়া মানুহক তেতিয়া কিমান অসমীয়া আছিলে। अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनाखाबाय बे बांगाला बर' हारिजों लोगोसे गावसिनि मियाफोरनि बाथ्रा मा बुंदों लोगोसे इभिक्सन खालामनायनि बागै मा बाथ्रा बुंखो लोगोसे असमिया मानसिफोरनि बागै बे आसामाव बेसेबां खैजन मानसि दंमोन असमियाफ्रा
बिनि बागैबो सोंथि खालामबाय। स' नोंथांमोना थारैनो फारसेनिफ्राय नुनानै खोनानानै बुजिजोबबोखाबाय नङा होनब्ला? दिनै बे बांगालनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बिथांमोना बेयो जोंनि आसामाव मियालेननि थाखाय दाबि खालामनो नागिरदों, नाथाय बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय गनायथाव नङा आरो बाख्नायथाव नङा। स' नोंथांमोननि बायदिब्ला बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा बेसेबां सैथो आरो बेसेबां गनायजाथाव जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बर' जाथिनि थाखाय? स' नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।